तो खुलुमबाय बयखौबो नैबे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे गोनांथार बाथ्रा सावरायनो बा नोंथांमोननो शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोनाय जादों। तो मेनलि टपिकआ जागोन पलिटिक्स एंगेलाव थांगोन दे। पलिटिक्सनि माखासे टपिकखौ लानानै नोंथांमोननो बाथ्राखौ सावरायगोन। लोगोफोर आं गिबियावनो नोंथांमोननो मोननै ससे भिडिअ क्लिप होगोन दे। सासे बिजेपिनि लिडार आरो सासे बिपिएफनि लिडार। बिथांमोना माबायदि जेनेब्ला इलेक्शनखौ गेलेयो, पलिटिक्सनि मानसिफोरा पलिटिशियान लिडारफोरा पलिटिक्सखौ माबायदि गेलेयो, आं नोंथांमोननो एसे फोरमानखौ होनो नागिरदों। तो सासे बिजेपिनि लिडारा जाहैबाय इलेक्शननि मुलाम्फा नागिरनानै भटनि मुलाम्फा नागिरनानै साहा बागानाव थांलायलायनानै बिजेपिया हिन्दुफोरनि थाखायसो बिजेपिया हिन्दु खालामनो नागिरदों। नोंथांमोना जुदि सोरबा ख्रिस्टानाव हाबनो बुरखायोब्ला माब्लाबाबो ख्रिस्टान जानाङा, माब्लाबाबो ख्रिस्टानाव हाबनो मोना, हाबनाङा, मानोना बिजेपिया हिन्दुनि थाखायसो बे बाथ्रा। आरो लोगोसे जोंनि दानि बिटिसि गभर्नमेन्टनि बिटिसिएलनि बुंथिगिरि त्रिदिप दैमारि सार बिथाङा फंनैसो बाथ्रा बुंदों। बेबो एरियाखौ डेभेलप खालामनो थाखाय माबा मोनसे खालामनो थाखाय सोरजोंबा सोरबा जुदि माबा मोनसे खालामब्ला बुलाय नांलाय खमलाय माने बेफोरबायदि अर्डार होनाय माने बुलायलायनांगौ आरोना। सोरबा जुदि फैयोब्ला, सोरबा जुदि हेंथा होफैयोब्ला बेखौ दामनानै हर, बुनानै हर, बे बाथ्राखौ आरो नोंथाङा एसे नायग्रो। কোনোবা যদি ভোট বৰ্জন কৰিবলৈ আহে, প্ৰয়োজন হ'লে আপোনালোকে মাৰপিট কৰক, তাৰ লগত বয়কট কৰক সমাজৰ পৰা। আমি আছো না, কিয় অঞ্চলক বঞ্চিত কৰিব, কিয় বঞ্চিত কৰিব? আপোনালোকে এটা কথা চাব, যাতে বাগানৰ মানুহ ভুলতো ধৰ্ম চেঞ্জ কৰি নিদিয়ে, খ্ৰীষ্টান নহয় যাতে। আপোনালোকৰ মানুহ চবেই যাতে আমাৰ যিটো পৰম্পৰা, আমি অতীজৰ পৰা আমি কৰম পূজা পাতোঁ, তাৰমানে আমি হিন্দু মানুহ ন, আমাৰ নিজৰ সেইটো থাকিব লাগিব। আমি কালি পৰহি কাৰোবাৰ কথা মতে আমি খ্ৰীষ্টান হৈ যাব নালাগে। ডিচি কাৰ্যালয়ত এটা অনাৱশ্যকীয় ঘটনা হোৱা আমি দেখিবলৈ পাওঁ। এই ঘটনাটোৰ লগত কোনো বড়ো সংগঠনে জড়িত নহয় বুলি বিবৃতি দিছে। আপচুৰ সভাপতি দীপেন বড়ো ডাঙৰীয়াইও কৈছে যে এইটো গৰিহণাযোগ্য কাম। হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াইও কৈছে যে এইটো নিন্দনীয় কাম। এতিয়া প্ৰশ্ন হ'ল যে কোনে মানুহখিনিক লৈ আহিলে, কাৰণ এছেম্বলিত ৰিপৰ্ট হ'ব 7:30, 3টা বজাতে কেনেকৈ গণ্ডগোল হ'ব পাৰে। সেইকাৰণে বিটিচি প্ৰশাসনে অসম চৰকাৰক অনুৰোধ কৰিছে যে এই ঘটনাটোৰ ওপৰত এটা ন্যায়িক তদন্ত হ'ব লাগে। আমি গুৱাহাটী উচ্চ ন্যায়ালয়ৰ অৱসৰপ্ৰাপ্ত ন্যায়াধীশ ন্যায়মূৰ্তি হীৰেন্দ্ৰনাথ শৰ্মা ডাঙৰীয়াৰ হতুৱাই বা তেখেতৰ দ্বাৰা এই তদন্তটো সম্পূৰ্ণ কৰিব খুজিছোঁ। যিহেতু কোনেও ইয়াত জড়িত নাই বুলি কৈছে, গতিকে কোন তৃতীয় পক্ষ ইয়াত আহিলে তাক চাবৰ কাৰণে বিটিচি আমাক ৰিকুৱেষ্ট কৰিছিলে, আৰু বিটিচিৰ ৰিকুৱেষ্ট অনুসৰি আমি এটা জুডিচিয়েল ইনকুৱাৰী কৰিবৰ বাবে সিদ্ধান্ত লৈছোঁ। थारैनो नोंथांमोना नुबाय ससे भिडिअ क्लिपखौ आं नोंथांमोननो दिन्थिनानै होखाबाय। नोंथांमोना बेवहायनो बुजिखाबाय बाथ्राखौ। जितु बिजेपिनि लिडार बिथाङा साहा बागानाव थांनानै मा फोरमायहैखो, माने कुनु बयधे माब्लाबाबो धर्म चेन्ज दा खालाम आरो मालाबाबो ख्रिस्टान दाजा, ख्रिस्टान जानायखौ दा लुबै, बिथाङा फोरमायदों आरो। दा बेखौ सोर हमथादों? बिजेपियासो हमथानानै दोनदों, नङाब्ला ख्रिस्टान जाजोबसिगौमोन। दा बिथांमोननि फोरमायनाय बायदिब्ला आरो ओरैबायदि बाथ्रा बुङो बिथांमोना, माने पलिटिक्सखौथ' रायजोफोरजों गेलेयो आरो धर्मखौ लानानैबो बिथांमोना ओरैबायदि पलिटिक्स गेलेयो, ओरैबायदि खालामो, माने जेथिंबो माने थेर बेथेर जालांनांगौ आरो पाब्लिकफ्रा जेरैबो थेर बेथेर जालांनांगौ, ओरैबायदि पलिटिक्स गेलेयो। आरो CM मामा बुंनायखौथ' नोंथांमोना नुखाबाय। थ' बेवहाय सोरनि गोरोन्थि दङ? जाय स्टुडेन्टफोरा हाई सेकेन्डारि कलेज इउनिभार्सिटिनि फरायसाफोरा दिनै खुद्रिनानै मोनद' हारिनो ST होनो नागिरनायखौ खुद्रिनानै जि थासारि खालामबाय बिटिसि सेक्रेटारियेटआव, बेवहाय जोंनि दैदेनगिरिफोरनि दायित्व दंना गैया? बैसोर फरायसाफोरखौ जे बुजायनो हायासै,
बिथांमोननि जि जोंखांनाय अरखौ जि खोमोरनो हायासै दिनै चिफ दङ एक्स चिफ दङ पलिटिशियान गेदेर गेदेर लिडारफोर दङ दैदेनगिरिफोर दङ बिथांमोना जुदि बैसोरखौ माबा मोनसे इनभाइट खालामनानै जुदि थान्दा खालामनानै बुजाय सुमजाय दोनोब्लाथ' बेसेबांखिनि जाथाया जायामोन दिनै जोंनि पलिटिशियान लिडारफोरा बुजायनो हाया जाथायखौसो थासारिखौसो अनलि खालामनो हायो नाथाय बिनि समाधानखौ खालामनो हाया आरो जाथाय जानायनि समाधानखौ खालामनो नागारै बिथांमोना मा खालामो केस गेलेनो नागिरो फाइन होनो नागिरो बेफोरबायदिसो दा बेखौ माने इनकुवारि खालामनोसो नागिरो बे जाथायखौ सल्भ खालामनो नागिरा बोरै जानाय बे जाथाया मानो थाखाय जानो मोन्दों बे जाथायनि गुबै जाहोनफोरखौ बिथांमोना सल्भ खालामनायनि जेबो थिरांथाखौ लाया नाथाय बिनि सायाव दायखौ जाबसिन बावनानैसो आरो सोरखौबा हायोब्ला हमनानै लखबाव सोनाय बेखौसो जोंनि पलिटिशियान लिडारफ्रा लायो आरो बेबायदि बाथ्राखौसो लायो नोंथांमोनाथ' नुखाबाय आरो जोंनि बिटिसिनिनो बिटिसि एलएनि नङा होमबा बुंथिगिरि बिटिसि एसेम्ब्लिनि बुंथिगिरि त्रिदिप दैमारि सार बिथाङाबो माबायदि बाथ्रा बुंदों नोंथांमोनाथ' नुखाबायना थ' गावसोरखौ पावाराव लाबोनो थाखाय पाब्लिकफोरखौ मा बुंदों माने गुबुन पार्टिफोरा जेनेबा बिपिएफनि अनगायै गुबुन पार्टिया मानो एरियाफोरखौ बन्सित खालामनानै दोनदों बेखौ उदां खालामनो थाखाय बिपिएफआ हागोन आरो बिपिएफआ उदां खालामनो हागोनब्ला बिथांमोना बुंदों जे सोरबा जुदि पार्टिया बेवहाय भट बिनो फैयोब्ला बैसोरखौ माने धमखि हर बुलाय बैसोरखौ बुनानै हर जों दङ जोंखौ रावबो जेबो खालामनो हाया बेबायदि बाथ्राया नोंथांमोना एसे आन्दाज मोनदोंना पलिटिक्स लिडारफोरा माबायदि माने बाथ्रा बाहायनानै पलिटिक्सखौ गेलेयो रायजोखौबो गेलेयो आरो धर्म जाति माखासे समाजारि माखासे खान्थिफोरखौबो बारनानै बिथांमोना पलिटिक्सखौ गेलेयो जोबोर साननो गोनां दिनैनि दिनाव गोबां साननो गोनां दिनै 6 सिड्युल हिसाबै जोंहा 6 सिड्युलावनो आयेन ल' दं हिसाबै दिनै स्टेट गभर्नमेन्टआ बिटिसि सेक्रेटारियेटआव जानाय जाथायखौ इसिबां नायलायनायनि दरखार गैया जोंनि बिटिसि गभर्नमेन्टआनो बेखौ सालिजारि खालामनानै बिनि सलुसनखौ खालामनो हायो समजाय बुजाय बेखौ माबायदि राहायै मोजां खालामनो हागोन मा राहायै जोंनि फरायसाफोरखौ बुजायनानै सिरि खालामनो हागोन बे सलुसनखौ जोंनि बिटिसिनिफ्रायबो हायो नाथाय बेफोरखौ नागारै जोंनिया थासारिखौसो बांसिन खालामनो नागिरो दिनै एफआइआर होनाय लोगो लोगो इनकुवारि जानाय लोगो लोगो जुदि सोरबा फरायसाया हमजायोब्ला सोरबा फरायसाया जुदि बेहाय इनभल्भ दङ दा बे मास्टार माइन्ड जुदि सोरबा ओंखारोब्ला बेवहाय सोरखौबा जुदि एरेस्ट खालामनाय जायोब्ला थासारिया बेसेबां गाज्रि जाबावगोन बेखौ दिनै साननो रोङा माने गाव गावनिखौल' सानो पलिटिशियान लिडारफ्रा दा बेवहाय नोंथांमोना मा बुजिनो मोनखो मा फोरमायनो सानो कमेन्ट खालामना फोरमाय आं बांद्राय बाथ्रा बुङा नोंथांमोना बयबो बुजिखायो बयबो मिथिखायो दानि जितु सिटुवेसन माबायदि जाना थांगासिनो